गोजोन फुंबिलि लोगोफोर बयखौबो आंनि गोदान चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर आं नोंसोरनो बेखौनो शेयार खालामनो नागिरदों जोंहा दिनै बोसोर गोदाननि फुजा होनो नागिरदों लोगोफोर। थुदो बिदिब्ला नायलांबाय थादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक एन्ड शेयार कमेन्ट खालामनो दाबाव प्लिज। गाज्रि मोना आरो लोगोफोर थुदो बिदिब्ला नायलांबाय थादो। बेखौ मा होनो आबै? गोथै गोथां माबानो बावनाय। बेखौ सिगां बावग्रोनांगौ। ओमफ्राय बिनि उनावसो फुजा होनो हायो। जाबाय? जोंना फादारा फुजा होगासिनो दङ लोगोफोर। जोंहा बाथौ धोरोम बोलि होनाय ना मा होनो दाउ हाथारो फारौ हाथारो आरो लोगोफोर थुदो बिदिब्ला नायलांबाय थादो। फुजा होखांबाय लोगोफोर आं प्रसाद जानोसै ओमफ्राय जाखांनानै जोंहानि मादै मोनाव थांनोसै। बिस्राबो फुजा होनो नागिरदों नालाय खामानि मावहैनांगौ एसे ओंखाम ओंख्रि संहैनांगौ। बिसिनाव थांनोसै आङो जाखांनानै बिदिब्ला नायलांबाय थादो दे लोगोफोर। आं देखायलांबाय थानोसै बेसेबां हायो आरो आं खेबजोबनोबो हानाय नङा। बांद्राय अयभास गैया बिदि भिडिअ खालामनायनि एसे बावलायलाङो अबेबा गोरोन्थि जादोंबा खोन्थाहरदो लोगोफोर। ओंखाम ओंख्रि संनायनिखौ मोजाङै खेबजोबनाय जायासै लोगोफोर गरमथारमोन ना बेखायनो मोजाङै खेबनाय जायासै आरो। गोथाव जागोन जायाखै?